बेयाव सोबना लाखाबाय लोगोफोर बेयाव आं दा दैखौ जों सिनिखौ जों जोरहाबबायनि खारायाव माबानानै खारायाव दंमोन ना ओमफ्राय ओरै थिखोनायावनो हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलावहाय फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय आङो आमलाइनि जुमाय बानायना नायनो नागिरदों आरोना लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम आरो बानायना नायनो सानदों ओमफ्राय ओरैनोथ' बानायफेराखै ओमफ्राय लोंफेराखैबो आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय बानायना नायनोसै आङो बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय माबायदिहाय बानायो बारा एसेबां गोरा नङा आरोना लोगोफोर माने ओरैनो आमलाइखौ सुनानै मोजाङै साफायै सुना लाना एसे आथाखौ रानहोस्रोनानै माने बयामाव सोना दोननांगौ आरोना बेखौनो मा होनानै सोयो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांसै नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो आमलाइया नैबेखिनि आरोना लोगोफोर ओमफ्राय साफा सुनानै आथाखौ रानहोनो थाखाय बिदि फोरानना दोनदोंमोन ओमफ्राय दा इखौ बयामाव सोनोसै आरो जौ बानायनो थाखाय नैबे गाज्रिखौ गारनांगोन बासिनानै गारनि र' नैबे बयामाव सोगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय सिनि लाबाय आङो ओमफ्राय दै लाखाबाय आरो बेहाय दा जुमायखौ बानायनो थाखाय बे बयामाव सोसिगोन आरो आमलाइखौ नै आमलाइया ओमफ्राय इखौ आङो बासिनानै लागोन र' गाज्रिखौ बासिनोसै बिदि गाज्रि दं नै बेयाव सोखानोसै आं बासिनानै बारा गोरा नङा लोगोफोर माने आमलाइखौ सोनानै ओमफ्राय सिनिखौ जों दैखौ जों बेहाय सोना होबानो जायो आरोना ओमफ्राय बेखौ मास मोनसेनि उनाव लोंनांगौनो आरो जौ बायदि मोनलोङो जाहैबाय ओमफ्राय आंबो मिथिया आंबो लोंफेरा नालाय ओमफ्राय टेस्टखौ आं मिथिया आरो ओमफ्राय फार्स्ट टाइम दिनै बानायनाय जादों गोथाव होनदों आरो मानसिफोरा बानायना नायनोसै ना ओमफ्राय आं नै बेयाव सोजोबना लाखांबाय लोगोफोर ओमफ्राय बेयाव आं दा दैखौ जों ओमफ्राय सिनिखौ जों होनोसै दैखौ होबाय आङो आमलाइखौ समान होनोसै आरो उनाव रेबलांखागोन सिनिखौ एसे बुरजा होबाथाय गोदै जायो आरोना टेस्टआ ओमफ्राय आं एसे बुरजायैनो होना होबाय सिनिखौ ओमफ्राय मोनसे बानायना दोनबावदो जोंहा मिथिया माबायदि जागोनथाय साननै सानथामल' जाबाय आरोना आं नोंथांमोननो देखायगोन र' ओमफ्राय सिनिखौ होखाबाय आङो एसे बुरजायैनो होबाय आं जाबाय बेखौ आं दा सान्दुङाव दोनसै लोगोफोर सान्दुङाव दिहुनना होबाय थानांगौ आरोना सानफ्रोमबो ओमफ्राय बेखौ सान्दुङाव दोननोसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था र' आं देखायबावगोन आरोबाव दंबावो जोंहा बानायखानाय दंबावो आरो बानायखांबाय जोरहाबबाय नै खादायाव दंमोन ना आमलाया ओमफ्राय ओरै थिखोनायावनो फिसा हाबना होबाय सासोदों देखायनि र' आं नोंथांमोननो खालामखांबाय आं इजिथार ओमफ्राय बेखौ आङो सान्दुङाव दोनसै सान्दुङानो जोबदोंसै सान्दुङानो गैला गाबोनफोर दिहुनना होसिगोन ओमफ्राय नै बेहायबो माबा तेजपात फोरानदों आरोना ओमफ्राय नै बानायखांबाय नै गोमो जाबाय कालारा चेन्ज जाबाय कालारा जि मोजां चेन्ज जानानै थाबाय बेनिया मास मोनसेनि उनावहाय लोंजायो होनदों आरोना लोगोफोर मास मोनसे दोनबाथाय माने रस ओंखारोनो बेनि रसा ओंखारजोबगोन ना बेहाय ओमफ्राय सिनिनि रसाबो हाबगोन नालाय जुमाय बायदि मोनलोङो होनदों आरोना मिथिया माबायदि मोनलोङोथाय जाबाय आरो नै बानलु बाथोनजों जानोसै थायनोसै
Lupita. Thế lại, móc không được thế này. Bắt đầu. Tôi thích đó. Hai đúng. दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर आंनिया आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय आं ओरैनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो लुगैनानै खालामबाय आरोना लोगोफोर माबायदियै बानायो नोंथांमोनाबो बानायनानै नायनो हागोन लोंनायनो हागोन माबायदि जायो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायनोसै लोगोफोर बाय बाय